যতননো ani kedal blogo lamso tini kenaro ani futun laino saimang kana tini kena special ani birthday जों गथर खायमे मानसिखौनो खायनाय दाबुके आंनि दर्शनाव ना फायनानै फायजाक बायसंनि न'आव दाबुके जों फेरावै दंखा जाथ' बिजि मा कक सालायजाक दाबुके जों थाङै दंखा आंनि रेनो बायनि न'नि फाय बावनो नाय फायफा दाबुके जों फेरावै दंखा रेनो बिन चैनल दाबुके जों थाङै दङ शेयर जों दावजों खाय दङ बै tahu sade no an YouTube channel lo tam sana musu an tam sana musu bin channel lo joto share khamana asang kaham ke bin sing sinti pa sa te sa karana bana like subscribe hello guys vlog khai dini mo parcel ke agen parcel vlog khajak amake karandi amake ib ambo ib ampo ib sponi ai bin nong ni de amte mar belum susup tongko to hudu thui mo ha sia tabuke ani badini जों साजग्रिबो दङ डेकोरेशन खाय दङ जाबो गटर खामे फानो बैनो हाय जों जिकन खाय खायनाय आनि द लगबाय आनि मादै संबाय नरा आनि ब्लग न चया सांनाय दंदि नरक जाजा खांके लाइक सब्सक्राइब कमेन्ट खायनानै दापकदि दाय शेयार खायनानै दाबो बेलाय हरबंखा जों दाक्ति साजग्रिबै दाक्ति पाइलाय जाजानि न'आव थांसिनाय जों नरा आनि ब्लग न चया सा नाय तमन बागै जतननो हामबाय ताय आसु कलक खायमांगलाक दाक्ति आनि ब्लग न थांनाय आंखे एरि नायटोय दङ दा तामका नायनि वान संमाया आंखे बरक आनि दलक सावो अमाय गानदिनै यांगे तम दन सालाय मुनिलाय दंलायो तम दन बुलायलाय दंलायो जोंके yang काम पाइलाया ते बाय जोंके साजग्रिबै दङ यांखे बिजि रानि रक नायदि ब्लग दामा खाय दं नाव नुगैनो सायमा खाना ब्लग न जोंके बिजि मा काम खायमानि साजग्रिमान ता birthday नि बागै बिलुन खितारि मासे फाति खाखाय साब कक सानान दस करे आइबनो जे दंमानि मा सावो ताबुके जों साजग्रि पायखांके दासे दङैखे जों गेग रासिनाय नाव जया सावनाय दंदि आनि ब्लग न आं आसु ब्लग खायमालिया तामनि बागैखे बिजि मा आनि रिचा सब पाइजाक हाइन बागै दाउसे ताइबैसा जइन खायबिका ब्लग खायनानि नक दाना साव कमेन्ट खाय निनि ब्लग बफ्रु फायनाय कताल हेनि रक बागै दाबुके मा सिनामसिबो आनि ब्लग न आपलोड मा खायखा हाय न किसा मिसा दाबुके जों पाइसिनाय पायखांके केरासिनाय birthday to you birthday to you birthday dear Basili happy birthday to you video ni lang kan kenok bro video saya kok lihat ini kalau tasya hai इसका बर्थडे सब लोग आया केक खाकर हम लोग जाएगा गुड नाइट ताबो सुनखाना सुनताम सावे आप पे सुनताम थाना क्या सो बाय गाइस गुड नाइट everybody